ओइ बिमा बाबुखौ नुदों नोङो माथो नुथाराखै आंलाय अबाव थांखो बेलाय आंलाय माथो मिथिगौ गावबागाव फिसा गावबागाव नायबाय थानो हाया संनानैबो जाहोनांगौ आरो बे नोंनि सुनि गथ'खौ नायबाय थानांगौ नामा आङो होद बिमा बे गथ'खौ नायनो नङाबालाय नोंखौलाय मानो थाखायथो लाखो दे आङो होद नोंजोंबो जायालै आं जेबो मिथिया गावबागाव फिसा गावबागाव नायबाय था मा जाबावगोन बेजों बेखौ लाफ्लांनानै भुलसो मावबाय खोमालै आं जालालै बाबा बाबा ए मा बाबा होद बाबा आंनो फैसा नांगौमोनलै लोगोजों आंजों गस्ला बायहैनो नागिरदों ए नंगौ बाबा र' आं लायनो दे इनो मानोसो दोननो होदों आं र' ओइ बिमा बै बाबुनो फैसा एसे नांगौनो गस्ला बायनो हरलाय एसे फैसा आरो फैसासो होनदों फैसा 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 सानफ्रामबो लंपेन्ट गस्ला बायनोल' मानो फैसा नांबाय थागौ बिनोलाय र' थांनि आं बोरो बे लावथिया बोरो बुथारनोहां बेखौ र' खनसे सालाखौ फैसा फैसा बिबाय थादों बियो साला आंजों माने फैसा फैसा जाथारदोंलाय ओइ माने फैसा नांगौ नोंलाय माने फैसा नांगौ सानफ्रामबो फैसा फैसा जोंहा खामायनो हायाखै खालि फैसा खालि लंपेन्ट गस्ला जालालै माथो मादैना दाउ बिमानिसो गागैया ए मा खालामखोलाय फिसाखौलाय मा खालामखो मानो बुलाबायनो नोंलाय फिसाखौलाय होद आयै आयै आथिङा गैलादां बायबायदां आयै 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 फिसाखौ होथारनां सेस खालामबाय नोङो नोंबो बिदि र' बाबा मा जाखो फिसा अबाव थांखो नोंलाय मेगना मेगना गैला फिसा मा जाजोबखो बाबा आं बेयावनो दं मा जाखो बेफोरलाय बाबा बेयावनो दं आयै गिदिर जाबायलै फिसा गैलालै था नोंसोरो सानैजों फिफा फिसा बेयावनो आयै फिसा मा जाखो बेफोरो जाला बे हिनजावखौ लानानै सेस जाबाय आंना मेगना मा जाबावलो फिसा नोंनि आथिङा मा जाखो गैलालै आरो बेयावसो जिरायबाय थादों नोङो ओंखामा मा खिजों मोनजानांगौ सिखार सिखार गोख्रै सिखार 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 बाजार बाजार गोख्रै फैसा बायदिसो गोख्रै थां गोख्रै थां गोख्रै थां गोख्रै ओंखारलां बोरो फैसाया बेसे बुरजा मोनबोखो बोरो बोरो हर आंनो साला दासो मोनदों सनालाय मालालाय बिसिनि फिफा फिसा फैसाखा बिबाय हैनायजों बिदिनो सनालाय मालालाय गाननो मोनबाय थादों आं नायनि मायदि गाननाय नायनोसै आंहा समायगोन ना समाया माथो खिस्लायाबो बोरै जाखो हाब सनाखौ गाननाय नायनोसै आं बिसिनि फैसानिजों बियो साला आंहा देलायल' मोनबाय थादों मोजां मोजां साइज साइजनो आरो बायबावगोनसो समायदों माथो एसेनो मोजां नुदों सानैखौ न'आव दोनथाराहां बिदिनो देलायनो हाथाय हाथाय फैसा बिबाय होबाय थागोन आं सालानो जागारनो न'आव दोनथारा देलायनो मोनबाय थानायनि आंहा दिनैसो गोथाव गोथाव मोनजासिगोन आं साला मोनजाफेरथाराखैमोन आङो दिनैसिम सालाफ्रा गावसोरल' जानानै आंनो लाबोआ दासो मोनजासिगोन आं गोथाव गोथावहां देन्जार गोथाव आरो बिसोरखौ
딱 मावबाय थागोन बिदिनो बायै बायै होथारा बिसोर बिफा फिसा सानैजों हाब बे गथ'खौलाय माथो नायनायाव बिदि जेबो जानाय बायदि नुथारा मा जाखो बेनालाय र' सोंनि आं हाब बाबु नोंहालाय बोरैथो बिदि जालाबायखो माथो नायनायावलाय मोजांथार माबालै आदा आइनाव ए बाबु थ' फै जोंनाव थां फै जोंनाव आराम माबागोन फै दे बेखौ आं लाना होनोसै दे मोजाङाथ' फै देलाय बाबु खोन्थालाय बोरै बिदि जाखो नोङो माबालै आदा आफानाव गस्ला बायनो फैसा बिदोंमोन आङो बेयावनो जोंना आइया गदायसो नालाय बोरै जाखो बाबाजों नांलायनानै आंखौ बुनानै आथिंखौनो बुफायनानै होबायब्रा आदा दा बोरै थाबायबावनांगौ आङो आयै आंखौथ' आं आरो बाबाखौबो मोखाङावनो सुनै सारलानानै होबायब्रा मेगनानो नायनोनो हाला बाबाना मा जाबावगोन बिदिसो जादों बे हिनजाव गदायफोरनि आखलबाथाय बिदिनो र' सिन्था खालामनाङा बाबु आंनाव सासे आंनि मोजां सिना जाना डक्टर दङ आं नोंखौ आरो नोंसिनि बाबाखौ बेनावनो लानानै थांसै होनदां फाक्का माबा मोनसे नङा माबा मोनसे खालामना होगोन बियो नोंसोर सानैखौ देलाय फंबाय आथिंखौ लासै ओरै खालामलाय दे खालामनायलाय सायो नामा औ आदा बिराद सायो मानसिया जाबोनायालाय लासैनो मोजाङाव फैबोबाय औ आदै बाबु फंबाय फै डक्टराव थांसै फै मोजाङै दै आराम लासै आदै थिग जाबाय माथो नै आदै बेफोर फैसाखौ लादो आरो माबा मोनसेफोर बिजनेसफोर मावनानै जादो फंबाय हामथारबायलै नोंनि अननायजोंसो जों दिनै बिफा फिसाला नङाबाथ' जों थैबायसो है नङा आदै बेफोरलाय आंनि मावनांगौ हाबासोखामोन औ दे फंबाय थादो दे फंबाय होमबा दे औ दे थांदो दे आदै